Hey guys, Bistu Basuntari Vlog channel नोंथांखौ बरायबाय। दिनै माने आमथिसुवा लास्ट आरोना। दिनै माने आमथिसुवानि माने आनै बेनिफ्राय बाजै बेनिफ्राय उन्दैफोरबो आरो जेनेबा जयै जों दिनै थाइजौ खाजि जागोन। बेनिफ्राय थाइजौ हाननो थाखाय आंखौ लेंहरदों आरोना। अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो लाइक खालाम शेयार खालाम आरो नोंथांमोनाबो मदद होयो जाहाथे आं सिगां फारसे आवगायनो हायो। नोंथांमोना बिदिबा भिडिअखौ नायलांबाय थादो। गावसिनो फैदो आरो ना आं न'आव गैया बेनिखायनो नैबेयाव बेलेगाव फैदों गावसिनो नोंथांमोना नायबानो जाबाय नै दा फाइनालि थाइनै गावसिखांबाय आरो ना फाइनालि खाजि लगायबाय नै गोलैथ'वाखै आरो ना बे थाइसे मोनबाय नै बेनिफ्राय बेथिं थाइसे दं नै थाइनै गावसिखांबाय फाइनालि थाइनै जाबाय आरो ना आरो गावसिबावगोन नै बेबो गावसिनांगौ दं गोजौ दं आरो ना नुहुरा बे थाइब्रै गावसिबाय आरो ना नैथ' नै माबायाव नांदो नै मा होनो फिथाइयाव नांदो थाइसे थाइनै थाइथाम थाइब्रै जाबाय आरो ना फाइनालि थाइसे नै गोमोनथार बरिया गोदै गोदैथारनि थाइब्रै जाबाय थाइबा सयथा जाबायमोन आरो ना हरग्रोबाय आङो नैयाव फाइनालि दं नै गोजौआव बेनिफ्राय हाननाय जासिगोन आरो ना खालामसै नै बेयाव दं आरो ना गोजौआव नै दान्दा जानगोन Siapa yang mana itu? Mana oरै गोलोम फुलायबाय ओरैबायदि गरम मोनो गरमबाबो थाइजौखौ हानबाय आरो ना नैसेयाव मोनबाय नै बाल्थिं आरामबाय आरो ना गुबुन नै बरिया नै गोमोन बरिया फिसा फिसानो ओरैबायदि मेंसोबायनायाव गोजौथार मोनासौ आरो ना दान्दाया मोनासौबाथ' हानजोबनो हागौमोन दा मा खालामनो उपाय गैया बेलेगखौ थांबावनोसै आरो ना बेखौ हानखांबाय आरो ना हानखांनानै दा बे बाजिलाराव हागोन दा बिसोर हानो लांगासिनो बेनिफ्राय खाजि हाखांनानै बानलु लगायसिगोन ओमफ्राय दा जानायनि लाहार फाहार खालामसिगोन आरो ना नायलांबाय थाबानो जाबाय फाइनालि लाबोबाय आरो ना थाइजौखौ दायो नै खाजि लगायनांदों आनै मोनबाय आब' एसे माबासो 20 जागोन ना मानो Iya betul. Finally थाइजौ खाजि हाखांबाय कमप्लिट जाबाय दा सिनि आरो बानलु लगायनांगौ नै फाइनालि खाजि लगायबाय नै लायाव सोना आरोना गोलैबायसो मिक्सि बायनानै माबाना लोंनांबाय जादो जाना बायनोसै आं नायनोसै आरोना गोथाव नामा दा संख्रि बानलु सब खांबाय सिनिबो होदो एसे
ट्राइ नायनोसै जिरायनानै बिराद गोजौसा दुधोसा जानो नोंथांमोनाबो जाबानो जाबाय आरोना लगायनानै बरिया गोथावथार नै बेयाव बरिया सोर जानो फै सोर जानो फै बिराद गोथाव आरोना एकदम गोदै सिनिबो होनाय ओमफ्राय गोमोनबो गोथांबो लगायनानै जादो बाल सासे फैगासिनोबो जानो थेवबो जावाखैनो माने गोथाव गुबुन जाखादो नै आमथिसुवानि खाजि जाग्राफ्रा नै आथिं गाथारसिगौ एसेयावसो जागासिनो रानगासिनो जानाय लागाया जागासिनो लोगोसे थाइबें खाजि जागासिनो बिराद गोथाव आरोना बिदि ज' ज' जाबा गोथावसिन जायो